बोहैथि बोसोरनि थांनाय 15 आगस्ट एबा उदांस्रि सानखालि गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन सिखोना जोहोलाव हायुङारि पार्क। नाथाय दिनै सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआ लांदां आबाद फोथार सुबुंनि थाग्रा खुलि। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआव बिफां लाइफां हाग्रा दानस्रांगासिनो। संरैखाथि होनायनि सोलाय फोजोबस्रांनो लादों सुबुंफोरा। चिरां, बाक्सा, कक्राझार, बङाइगाव, सनितपुर, ढेकियाजुलिनिफ्राय फैनाय हा गोनांखा सुबुंफोरा सोरनि थुलुंगायाव दानस्रांदों हाग्रा दानस्रांनानै सुबुंनि थाग्रा खुलि खालामनो सोर होदों थुलुंगा? सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कनि चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि माखासे बाहागोखौ माबादि दानस्रांगासिनो दङ बे भिडिअआनो रोखा फोरमान। थांनाय साननैसोनि सिगाङाव हाग्रा दानस्रांनायखौ हाग्रा बिफाना हमनानै लाबोनायनि उनावबो चिरांनि दादगारि हाग्रा ओनसोलाव हाग्रा दानस्रांग्राफोरा खोमा होआखै हाग्रा बिफाननि खावलायनायखौ। सोंथि सिखारो, सिखोना जोहोलाव हायुङारि पार्क फोसावनायनि उनाव रैखा खालामनायाव सरकारा फेलें जाबाय नामा? ना सोरनिबा राजखान्थियारि खैसार दङ? बे बिथिङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों नोजोर होनो खावलायदों अरन एनजिअनि नेहाथारि रनजित मुसाहारिया। अबस्थायाथ' बिराद गाज्रि। जोङो 326 स्क्वायर किलोमिटार टटेल जे एनाउन्स खालामजादोंमोन सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै। दा जोङो अनलि नटिफिकेसना दङ। बेनि गेजेरावनो नोङो क'क्राझार हल्टुगाव डिभिजनाव नायनों उल्टापानि आरो नैबे जोंनि रुनिकाटानि आन्डार रुनिकाटा रेन्जनि सिङाव चिरां डिभिजननि सिङाव जोंनि भारत भुटान सिमानि सिङाव 25 स्क्वायर किलोमिटार बेयो जोबस्रांनायनि लामायाव जों नुयो। फिजिकेलि जोङो दा बेखौ भिजिट खालामफैनो थाखाय आं गासैबो जोंनि गभर्नमेन्ट आरो सिएम बिटिआर आरो जोंनि बिटिआरनि इएम आरो गासै जोंनि बेखौ प्रोटेक्शन प्रिजार्भेशन जानांगौनि थाखाय आं गासै गभर्नमेन्टखौ आं खावलायहरो आरो स्पेसियेलि आं खावलायनो सानो जोंनि सिएम बिटिआर आरो जोंनि चिफ मिनिस्टार अफ आसाम नटिफिकेशनखौ गोख्रैनो होयोब्ला बेखौ जोङो लकेलनि जानानै खोब गोजोननाय मोनगोन। आं बेखौ मेसेज हरनाय जाबाय। माब्लासोनिफ्राय दाननाय? ओरैनो बे दाननायाथ' रिसेन्टलि दाबो दानगासिनो दं आरो जोङो 2-3 मास जों बेखौ हमनो हायो। जा ट्रिपाल जों लुलाबायनानै थुम्बु लुलाबायनानै दंलाबायो बेवहाय। नोंथांमोननि मिथिनायाव बबेनि मानसि दङ? जोंनि मिथिनायाव जों एक्जेक्टलि बुंनो हाया। माखासे जोङो लकेलफोरबो थानो हागौ, बेनिफ्राय जोंनि चिरांनि आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिबो थानो हागौ। बेखौ डिपार्टमेन्टफ्रा माखासे डाटाफोर लादों जानो हागौ। जों कमप्लिटलि बेखौ जों आननन। सिगांनि समाव जा जाबाय दानि सरकारखौ खामानि मावाखै होननानै सानगोन नामा नोंथाङा? सिगांनि सरकार दानि सरकार जों बेखौ जोङो जेबो बुंलायालासे मोननैबो जुदि राजनितिक दल बा गासै इन्टेलेक्सुयेलफ्रा आरो राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ समर्थन होनांगौ, मदद होनांगौ बे हाग्रा बासायनाय सायाव आं बेखौ आंनि तरफनिफ्राय लकेलनि जानानै आं सानो।